खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 9 एप्रिल 2023 बाराय जेबो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे जाफेरै आरो सोमोनांथाव जाथाया जादों। रागा जोंखांनानै मबाइल फनखौ ग्लब मन'लांबाय। मध्य प्रदेश रायजोनि बिन जिल्लानि सिङाव थानाय आमालायानाव सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ मोनसे बाथ्राखौ लानानै रागा जोंखांनानै किपेडनि गंसे मबाइलखौ ग्लब मन'दों। मबाइल फनखौ मन'खांनायनि उनाव थासारिया गाज्रि जानायखौ हिनजावसानि नखरनि मानसिफोरा नुनो मोननानै हिनजावसा गथ'खौ हस्पिटालसिम लांनाय जायो आरो हस्पिटालाव लांनायनि उनाव डक्टरा हिनजावसा गथ'नि उदैखौ हासनानै मबाइल फनखौ दिहुनफिनदों। अदेबानि सार्जारि खालामनानै मबाइल फनखौ दिहुनफिननो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव हिनजावसा गथ'आ मोजां थासारियावनो दङ। बरपेटा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरपेटा रेलबादानिफ्राय PFI आफादनि सानै दैदेनगिरिखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों आरो बेसोरजों लोगोसे गुबुन सासे CFI नि मेम्बाराबो एरेस्ट खालामजादों। PFI आ जाबाय पपुलार फ्रन्ट अफ इन्डिया आरो CFI आ जाबाय केम्पास फ्रन्ट अफ इन्डिया। हमजानाय उदखारिफोरनि मुङा जाबाय जाकिर हुसेन, सामाद आहमेद आरो जाहिदुल इस्लाम। जाहिदुल इस्लामा जाबाय CFI नि मेम्बार। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव एबा आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। लाभनि लैथो मोजां मोननायनि बारहुंखा बारदों। मोजां मोनज्लायनायनि बारहुंखा बारनायजों सासे सिख्लासाया गावथारजादों। गाजियाबादआव सासे सेंग्राया गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ गुलि गावनानै बुथारखांनानै गावबो गावनि जिउखौ बिसनि मुलि लोंनानै फोजोबदों। जाथायखौ खालामग्रा सेंग्रानि मुङा जाबाय राहुल चौधुरी आरो गावथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय दीपमाला यादव, 24 बोसोर बैसोनि। दीपमाला यादव आरो राहुल चौधुरीनि गेजेराव मोजां मोनलायनाया गोलाव बोसोर जायोमोन, नाथाय बिसोर सानैनि गेजेराव मोनसे बारहुंखा फैनानै बे जाथाया जादों। रिपर्टनि बायदिब्ला दीपमाला यादवनि नखरनि मानसिफ्रा जेब्ला मन्दिराव फुजा खालामनो थाखाय थांदोंमोन, बे समावनो राहुल चौधुरीया दीपमालानि नखराव थांखुमानानै बे जाथायखौ एबा दीपमाला यादवखौ गावथारनानै गावबो गावनि जिउखौ फोजोबदों। नाथाय राहुल चौधुरीया बे जाथायखौ सोरनि थाखाय मानि थाखाय खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो सोमखिखांदों। गिथाव बाथाव बुथारलायनाय जाथाय। आसामनि मारियानियाव सासे सुबुङा गावनि असे बिदाखौ गोबौ हाथियारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों। बिदा आरो फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय जानानै बे जाथाया जादों। थैनाय बिदानि मुङा जाबाय बबाइ कर्मकार आरो दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय कार्तिक कर्मकार। उनाव पुलिसा जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै दायनिगिरि कार्तिक कर्मकारखौ एरेस्ट खालामनाय जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। सानै जेवजा गथ'नि गोथै सह। तेलेंगाना रायजोनि सिङाव थानाय कामारेड्डीआव गोदानै जोनोम जानाय सानै गथ'नि गोथै सहखौ मोनसे ड्रेननिफ्राय बोखांनो हादों आरो सानैबो गथ'आ जेवजामोन। सासेया हिनजावसामोन आरो गुबुन सासेया हौवासामोन। नाथाय बे जाथायखौ सोर खालामखो, गथ'नि नखरनि मानसिफोरा खालामखो ना सोरबासो खालामखो, बेखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। बे समाव बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।